नायगिरि नोंथांमोन बयखौबो गिबियावनो आंनि बे चेनेलाव बरायबाय। जों दिनै क्लास 10 नि मेथ्सनि एक्सारसाइज 8.1 नि क्वेश्चन नम्बर 4 खौ सल्व खालामगोन। क्वेश्चन नम्बर 1, 2, 3 खौ आं सल्व खालामखांबाय। जुदि नोंथांमोना नायनोब्ला बे भिडिअनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक होना दोनखादों, बेवहाय थांनानै नायनो हागोन। लोगोसे नोंथाङा बे 4 नाम्बारनि सल्व खालामनायखौ गोरलैयैनो बुजिनो सानदोंब्ला आं मोनसे इन्ट्रोडक्शन पार्टनि भिडिअ बानायखांखाबाय। बै इन्ट्रोडक्शन पार्टनि भिडिअखौ नायग्रोखांनायनि उनावसो बे 4 नाम्बारनि सल्व खालामनायखौ नों नायबाय होमब्लासो बुजिगोन, नङाब्ला जेबो बुजिनाय नङा। आरो बेखौ नायनो थाखाय आं नोंथांमोनखौ बे भिडिअनि डिस्क्रिप्शननि लिंकआव थांनानै नायनो खावलायबाय। बिदिब्ला जोंहा क्वेश्चन्सआव दङ गिभेन 15 cos A equal to 8 फाइन्ड sin A एन्ड sec A। जोंहा sin A आरो sec A दिहुननांगौ। जोंनो मा होनाय दङ 15 cos A equal to 8 होनाय दङ। जों बर' मिडियामनि कुइसन्सखौ नायनि मा होनदों 15 cos A equal to 8 होनाय दङ जोंनो, अब्ला जों sin A आरो sec A खौ दिहुननांगौ। बेखौ दिहुननो थाखाय जोंहा मोनबेसे मेथड दङ? मोननै मेथड दङ। अके, मोनसेया जाबाय सावगारिजों, मोनसेया जाबाय फर्मुला बाहायनानै। स' नोंथांमोना बबे मेथडखौ गोरलैसिन मोनो? बे मेथडजों जुदि बे कुइसन्सखौ सल्व खालामनो थाङोब्ला बे मेथडखौ बाहायबानो जाबाय। नों बबे मेथडखौ साबसिन मोनो आरो? होमबा फार्स्ट मेथडा नैबेबायदि, फार्स्ट मेथड दे बियो 4 नाम्बारनि मेथड। फार्स्ट मेथडा नों मोनसे आखान्थिथाम होननानै हमना लाग्रोनांगोन दे, आरो बे आखान्थिथामा मा जानांगोन? मोनसे खनाथि आखान्थिथाम जानांगोन। In the first method you have to let a triangle and this triangle must be a right angle. Suppose आं नैबेखौ 90 डिग्री लाबाय। मोनसे खनाथि आखान्थिथाम जानोब्ला मोनसे खनाया मा जाथारनांगोन? 90 डिग्री जाथारनांगोन। होमब्ला जोंहा जे बेवहाय मा दिहुननांगौमोन? sin A आरो sec A दिहुननांगौमोन ना? बे sin A आरो sec A माने नोजोर खालाम दे, ए खनाया नांफानानै दङ 3 खनासेरि रुजुथायजों। A angle is included with the trigonometric ratios. होमबा बै ए खनाखौ नों नैबिथिं ला, नङाबा नैबिथिं ला। बेथ' 90 जाबाय नालाय, बेयाव ए लानांला। नों बेखौ लायो, नङाब्ला बेखौ ला। होमबा आं नैबिथिं लानोसै। बेखौ आं मा लाबाय? ए लाबाय। होमबा बेखौ जुदि आङो बि लायोबा बेखौ आं मा लानो हागोन? सिबो लानो हागोन बा बेलेगबो लानो हागोन। अके, माने नों ए बि सिल' लानांगौ बे नङा। नैबे मोननैखौ नों बेलेग बेलेगबो लानो हागोन। खिन्थु नैबे जायखिजाया मोनसेखौ नों ए लाथारनांगोन। मानो होनोब्ला नोंहा मा खनाया, मा एंगेला हाबफाना दं? ए खनाया हाबफाना दंथारो। अके, स' गिबियावनो आं लिरगोन हमबाय, माने लेट होननानै लिरना ला। अके, स' आखान्थिथाम ए बि सिया मोनसे आखान्थिथाम होननानै हमना लानोसै। ए बि सिया मोनसे खनाथि आखान्थिथाम। अके, जेराव एंगल बि इकुवेल टु 90 डिग्री, माने एंगल बि खौ जों बेसे लाखो? 90 डिग्री लाबाय। अके, स' फर इंलिश मिडियाम इउ राइट ए बि सि बि ए राइट एंगल ट्रायंगल वेर एंगल बि इकुवेल टु 90 डिग्री। दानिया नों मा खालामदो? मा होनाय दं बेखौ लिरना लादो। स' इउ नाउ राइट व्हाट इज गिभेन। स' फर दैट इउ राइट गिभेन, माने होनाय दं होननानै लिरना लादो। जोंनो मा होनाय दंमोन? 15 cos A इकुवेल टु 8 होनाय दंमोन। बे 15 cos A इकुवेल टु 8 निफ्राय नोङो cos A खौ दिहुननानै ला, माने cos A खौ हारसिं दोन। होमबा बे 15आ बैथिं थांबा मा जाहैगोन? नैबेबायदि जाहैगोन, माने रानग्रा जाहैगोन। अके, दानिया मोनसे फर्मुलाखौ गोसोखांदो, जायखौ आं इन्ट्रोडक्शन पार्टनि भिडिअआव खिन्थादोंमोन। बे फर्मुलायानो जाबाय मा? tan थीटा इकुवेल टु मा लिरनो हायो होन्दोंमोन आं? P बाय बि लिरनो हायो होन्दोंमोन आं। अके, आरो मा होन्दोंमोन आं? tan नि उल्थाया माने रेसिप्रकेला सोरनो? cos थीटा। माने cos थीटाया tan नि उल्था, tan आ सोरनि उल्था? cos थीटानि उल्था। जिहेतु cos थीटाया tan नि उल्था, ओंखायनो जों मा लिरनो हायो? गोजौआव b लिरनो हायो, गाहायाव p लिरनो हायो। माने उल्था होन्दों नालाय, p आ गाहायाव थागोन, b आ गोजौआव थागोन। cos थीटाया tan नि उल्था, tan आ cos नि उल्था। अके, दा थीटा माने मा? जायखिजाया मोनसे खनाखौ थीटा होननानै बुंनाय जायो। जायखिजाया मोनसे खना दे, बेयो ए बो जानो हागौ, सि बो जानो हागौ, बि बो जानो हागौ। होमबा बेवहाय जोंहा मा दं? कटजों ए खना नांफानानै दङ। जेबो अरजाया बियो, थीटाबाबो बेनो, एबाबो बेनो, बे सेम फर्मुलायानो इउज जागोन। अके, दानिया बिआ मा? पिआ मा? व्हाट इज बि एन्ड व्हाट इज बि? बि मिन्स बेस। बेस होनबा बुजियोना? हासाखौ होनना बुङो बेस। आरो पि माने मा? पारपेन्डिकुलार। अके, माने माखौ होनना बुङो? पारपेन्डिकुलार। थोंगोरखौ होनना बुङो दै, थोंगोर। गोसोआव लाखि बेखौ। अके, बिदिब्ला जों बेवहाय मा लिरनो हागोन? cos A नि जायगायाव जों जेरै cos थीटा इकुवेल टु बि बाय पि लिरनो हायोना, थिग बिदिनो cos A इकुवेल टु जों मा लिरनो हागोन?
बी बाय पी लिरनो हागोन दानिया बी माने माखौ होनना बुङो बी माने थोंगोर ओके बी माने थोंगोर एक्चुअली बे बीखौ स्मल लेटारजों लिरबा साबसिन जायो नङाबा नोंसोरो सोरबा सोरबा आन्दायनो हागौ पीखौबो स्मल लेटारजों होमबा पी माने बेस पी माने पारपेन्डिकुलार होनदोंमोन ना बिदिब्ला जाय आखान्थिथामखौ जों हमदोंमोन बै आखान्थिथामाव बबे बी जागोन बबे पी जागोन बेखौ जों नागिरनांसिगौ दानिया गोसोआव लाखि मोनसे बाथ्रा मोनसे खनाथि आखान्थिथामाव जेराव 90 डिग्री दङ बे 90 डिग्रीनि अपोजिटआव थानाय साइड होनना बुङो दै माने नाय बे बीनि नै बिथिंजाय थानाय आखान्थिखौ नायदो बे बीनि बिथिंजाय थानाय आखान्थिया साइडआ सोर एसी जाना दं नङा होमबा एसी बैयो जेब्लाबो मा जायो लाव आखान्थि जायो आरो लाव आखान्थिखौ माजों दिन्थिनाय जायो गोसोआव लाखि एचजों दिन्थिनाय जायो दै एच माने हाइपोटेन्यूसखौ होनना बुङो ओके एच मिन्स हाइपोटेन्यूस जायखौ बर'नि मा होनना बुङो लाव आखान्थि होनना बुङो बिदिब्ला जोंहा मोनसे आरो फैबावलायबाय एच माने मा होनो लाव आखान्थि हाइपोटेन्यूस नाथाय जोंनो दायो बावहाय एचखौ नाङा जोंनो माखौ नांगौ बेस आरो सोरखौ नांगौ पारपेन्डिकुलारखौ नांगौ बी आरो पीखौ नांगौ जोंनो माने हासाखौ नांगौ थोंगोरखौ नांगौ बेबायदिनो जोङो माखौबो दिहुननो हायो थोंगोरखौबो दिहुननो हायो बबे मोनसेया जागोन जों ओरैनो दिहुननो हायो नाय बे मोनसे आखान्थिथामाव बबे थोंगोर जागोन नाय दे नोंसोरो नाय बेवहाय मा खना दङ ए खना दंफायो ना खडजों मा खना दंफायो ए खना दंफायो होमबा बे ए खनाखौ नोजोर लानानैनो जों माखौ दिहुनगोन थोंगोर आखान्थिखौ दिहुनगोन ओके माने जाय खनाया दंफायो बैखौ लानानैसो जोङो थोंगोर आखान्थिखौ दिहुनगोन वी विल फाइन्ड पारपेन्डिकुलार साइड होमबा बे ए खनानि नै बिथिं थानाय आखान्थिया सोर नाहर बिनि बिथिं दै बिनि बिथिं नङा बिनि नै बिथिं बे आखान्थिया सोर BC होमबा BC आ मा जाना दं जोंहा थोंगोर जाना दं माने P जाना दङ होमबा बे H बा बे लाव आखान्थिब्ला बे थोंगोरब्ला बे मा जागोन हासा जाथारगोन बियो मा जाथारगोन हासा माने मा जागोन B जागोन ओके होमबा बय B आ सोर AB B नि जायगायाव जों माखौ लिरनो हायो AB B माने हासाखौ फोरमायोथ' जों हासाया सोर जागोन AB जाबाय नालाय ओंखायनो जों B होननाय लोगो लोगो माखौ लिरनो हायो AB लिरनो हायो बेनिफ्राय P होननाय लोगो लोगो जों थोंगोरखौबो जायो थोंगोरा मा जाखो जोंहा BC जाबायना ओंखायनो बेवहाय जों मा लिरनो हासिगोन थोंगोर होननाय लोगो लोगो BC होमबा जोंहा BC इक्वल टु बिखौ बिसाव मोनगोन AB बाय BC इक्वल टु 8/15 मोनबाय अके स' जों बिनिफ्राय दानिया नैबेखौ लिरनो हासिगोन नाउ वी कैन राइट AB इक्वल टु 8 एन्ड BC इक्वल टु 15 सोरबा सोरबा साननो हागौ बेखौ बोरै लिरनो हागोन नाय AB by C इक्वल टु 8/15 होननाया मा फोरमायदों जे AB by BC आनो मा होनना बुंनाय जादों 8/15 होननाय जादों माने बेजों समान बेनो बे माने मा AB आ बेसे जाथारनांगोन बिदिब्ला 8 जाथारनांगोन BC आ बेसे जाथारनांगोन 15 जों समान जाथारनांगोन जुदि बिसोर मोननैजों समान जानोब्ला AB आ मा जाथारनांगोन AB आबो 8 जाबासो BC आबो 15 जाबासो समान जागोन ना बेजों होमबासो बेबो 8/15 जागोन ओंखायनो बेखौ AB इक्वल टु मा लिरनाय 8 BC इक्वल टु 15 लिरनाय होमबा जोङो नैबे आखान्थिथामाव नैबेनि भेलुखौ बेसे मोनखो बिनि भेलुखौ 8 मोनबाय दे आरो बिनिखौ बेसे मोनखो जोङो 15 मोनबाय गोसोआव लाखि दे आं नैबाव आखिनानै दोनखानि बेखौ मोननै आखिनाङा मोनसेल' आखिदे सावगारिखौ जास्ट इउ ड्र अनलि वान ट्रायंगल होमबा बे A मोन ना बे B मोन बे C मोन AB खौ जों बेसे मोनखो 8 मोनबाय BC खौ बेसे मोनखो 15 मोनबाय दानियाथ' नोंहा सोरखौ नांगोन AC खौ नांगौ जानो हागौ AC खौ नांगौब्ला जोङो AC नि मानखौ दिहुनथारनांसिगोन दानिया AC लेंथ अफ द AC माने AC आखान्थिनि लावथायखौ जों दिहुननोसै अके स' बेखौ नोंसोरो लिरनाङा सावगारिया नोंसोरना नैबेल'सो फार्स्टनियाल'सो होमबा AC खौ बोरै दिहुनगोन बिनि थाखायबो जेबो टेनसन गैया जिहेतु मानो टेनसन गैया जों जा आखान्थिथाम हमनानै लादों नैबे आखान्थिथामा मा आखान्थि बेलाय राइट एंगल ट्रायंगल माने खनासे आखान्थिथामाव जों माखौ बाहायनो हायो पाइथागरासनि फर्मुलाखौ बाहायनो हायो बिदिब्ला पाइथागरासनि फर्मुलाया मामोन नाय स' पाइथागरासनि फर्मुलाया बेनो जे जोंहा नैबे ABC आखान्थिथामाव नैबे हासा जाना दं नैबे मा जाना दं लाव आखान्थि माने हाइपोटेन्यूस जाना दं नैबे मा जाना दं थोंगोर जाना दं जायखौ जों पारपेन्डिकुलार होननानै बुङो अके स' पाइथागरासनि फर्मुलाया बेनो जे मोनसे खनासे आखान्थिथामाव मोनसे राइट एंगल ट्रायंगलाव जों मा लिरनो हायो लाव आखान्थिनि स्कुवेर इकुवेल टु हासा आखान्थिनि स्कुवेर प्लास थोंगोर आखान्थिनि स्कुवेर
in the formula of Pythagoras, what we can write? We can write square of hypotenuse equal to the sum of square of perpendicular or base plus square of perpendicular. Okay. So बावहाय लाव आखान्थिया सोर जाना दङ? लाव आखान्थिया सोर जाना दङ? AC जाना दं। बा लाव आखान्थिनि स्क्वायर होनाय लोगो लोगो जों मा लिरनो हासिगोन? AC स्क्वायर लिरनो हासिगोन। हासा आखान्थिनि स्क्वायर होनाय लोगो लोगो जों हासाया नैबेमोन ना, होमबा जों मा लिरनो हासिगोन? AB स्क्वायर लिरनो हासिगोन। बेबायदिनो थोंगोर आखान्थिया सोर जाना दंमोन? BC ना, ओंखायनो जों बावहाय मा लिरनो हासिगोन? थोंगोर आखान्थिनि स्क्वायर होनाय लोगो लोगो BC स्क्वायर होननानै लिरनो हागोन। स' जों बेखौ मा पाइथागरासनि फर्मुला बाहायनानै नैबे आखान्थिथामनिफ्राय लिरनो हायो जों। जायखौ जों दहाय हमदोंमोन ना, बे आखान्थिथामनिफ्राय जों बेखौ लिरनो हायो। ओंखायनो आं लिरगोन आखान्थिथाम ABC निफ्राय, ओके। स' फर इंलिश मिडियाम इउ राइट फ्रम ट्रायंगल ABC। मा लिरनो हायो? लाव आखान्थिनि स्क्वायर, लाव आखान्थिया सोर जाना दङ? AC स्क्वायरा, ओके। AC स्क्वायर, दानि मा मोनदोंमोन? AC स्क्वायर मोनदोंमोन ना नै। AC स्क्वायर इक्वल टु माखौ लिरनो हागोन? AB स्क्वायर प्लास BC स्क्वायर, ओके। AB स्क्वायर प्लास BC स्क्वायर। स' AC स्क्वायरा AC स्क्वायर, जों बेखौ दिहुननो नागिरदों। AB निखौ बेसे मोननायमोन? AB खौ 8 मोननायमोन ना नै 8। ओंखायनो AB स्क्वायर होननाय लोगो लोगो 8 स्क्वायर जासिगोन। BC स्क्वायरखौ बेसे लिरनो हासिगोन जोङो? 15 स्क्वायर लिरनो हासिगोन। होमबा AC स्क्वायरा AC स्क्वायर, 8 स्क्वायर माने 8 × 8, 8 × 8 जोंहा बेसेबां जायो? 64 जायो, ओके। 15 × 15, स' 15 × 15 जों मा लिरनो हायो? 225 लिरनो हायो। स' AC स्क्वायरा AC स्क्वायरखौनो बिसोर मोननैजों प्लास खालाम, बेसे मोनो नाय। स' जों बेसे मोनगोन बेखौ? 289 मोनगोन जों प्लास खालामबा। दानिया जोंनो AC नि मान नांगौ दै, नै AC नि मान नांगौ, नै AC नि मान नांगौ। बे AC नि मानखौ दिहुननांगोन जोङो दे, AC नि मानखौ दिहुननांगोन। जोंनो AC स्क्वायरनि मान नाङा, AC निसो मान नांगौ। होमब्ला आं बिथिं लिरनोसै। ECल' लाखियोब्ला जोंहा बिथिं मा फैयो? प्लास माइनास रुट अभार 289 जाफैगोन। माने नैबे स्क्वायरखौ लायाब्ला बिथिं मा जाफैयो? प्लास माइनास रुट अभार जानानै फैयो, ओके। स' बियो मा बुंनाय जादों? AC नि माना मोनसेया प्लास रुट अभार 289 आरो मोनसेया मा होननाय जादों? AC नि माना मोनसेया माइनास रुट अभार 289 बेखौ बुंनाय जादों, ओके। होमबा प्लासखौ लिराबाबो जायो। होमबा 289 खौ जों 17 स्क्वायर लिरनो हायो। मानो? 17 × 17 बेसेबां मोनो? 289। आरो आं मानो बेखौ लिरदों नाय, स्क्वायरजों रुटजों जेब्लाबो केन्सेल जायो, होमबा जों बेसे मोनगोन? 17। थिग बावबो बेसेबां मोनगोन जोङो? माइनास 17 मोनगोन। मानो होनबा बिसोर मोननैजों एखेसो ना, 289। बेखौबो जों 17 स्क्वायर होयोबा स्क्वायरजों रुटजों दानजानानै बेयावबो माल थागोन? अनलि 17, माइनासा माइनास। नाथाय AC नि मोननै मान मोनबाय नङा होमबा? AC इक्वल टु मोनसेया प्लास 17, AC मोनसेया मा? माइनास 17। होमबा नैबे AC इक्वल टु माइनास 17 मोनदोंना, जों बेखौ लानो हानाय नङा। मानो लानो हानाय नङा? मोनसे आखान्थिथामनि लावथाया, AC आ मा? मोनसे आखान्थिथामनि लावथाय। AC इज व्हाट? लेंथ अफ ए साइड अफ द ट्रायंगल। मालाबाबो मा जानो हाया? मोनसे आखान्थिथामनि लावथाया मालाबाबो दानख'थाय जानो हाया। लावथाय जानथाय होननाया मालाबाबो माइनास जाया, गोसोआव लाखि। ओंखायनो AC इक्वल टु माइनास 17 पसिबल नङा। बा AC आ बेसेबां? 17। माने जों AC खौ बेसेबांल' लागोन? अनलि 17। स' जों मोनथाम आखान्थिनिबो जखा मोनबाय। बे जाबाय 15, बे जाबाय 8, बे जाबाय बेसे? 17। दानिया जों मा दिहुननो थिनदों बेखौ दिहुननो हासिगोन, ओके। स' जोंखौ दिहुननो होदोंमोन sin A आरो sec A नि मान, ओके। स' बेखौ बोरै दिहुनगोन जोङो दानिया नायलांदो। सिगाङाव जोङो sin A खौ दिहुनग्रोगोन। sin A नि थाखाय जोंहा मोनसे फर्मुला दंखायो। बे फर्मुलायानो जाबाय P/H, ओके। इन्ट्रडाक्सन पार्टनि भिडिअ खिन्थादोंमोन आङो sin थीटा इक्वल टु मा लिरनो हायो होननानै? P/H लिरनो हायो होननानै, ओके। होमबा बावहाय P आ बबे जादों? H आ बबे जादों? आं दहायनो खिन्थाखाबाय नोंसोरनो। P आ जाबाय नैबे BC आ दै। P माने थोंगोरखौ होनना बुङो दे। EC आ जाबाय मा? लाव आखान्थि, जायखौ जों H जों फोरमायनाय जायो। स' sin A sin A। होमबा P आ मा जाखो जोंहा? BC आ जाबाय नै। BC आ P जाबाय दे। आरो AC आ मा जाखो? H जाबाय। होमबा H नि जायगायाव जों मा लिरनो हागोन? AC, ओके। होमबा BC बेसे मोनदोंमोन? BC खौ
15 मोनदोंमोन ना बेखौ फज'दो बेवहाय आरो AC खौ नै जों दानि बावैसो मोनबायना 17 मोनदोंमोन बेखौ फज'दो बा देयरफर sin A नि भेलुआ बेसे मोनखो जोंहा 15/17 जाबाय दानिया आरो सोरनि मान नांबावगौ जोंनो sec A नि नांबावगौ sec A बा मा लिरनो हागोन नाय cos θ खौ गोसोखांदो cos θ नि जायगायाव जों मा लिरनो हायो B/H लिरनो हायो ओके होमबा cos नि उल्टाया जोंहा सोर sec माने sec θ या cos नि उल्टा बा sec θ नि जायगायाव उल्टा बा cos नि उल्टा बा जों मा लिरनो हागोन h/b ओके बा sec A बाबो sec θ बाबो बे θ थानायजों जेबो लोब्बा गैया बेयो माने बे θ या जास्ट मोनसे खनाखौसो फोरमायो थ' A थाबाबो जों बे फर्मुलायानो जागोन जेरैहाय बेवहाय जादों नङा होमबा नै sin A बाबो p/h sin θ बाबो p/h होमबा जों बाव मा लिरनो हायो h/b होमबा h आ माखौ फोरमायोनो h आ जाबाय लाव आखान्थि बेवहाय लाव आखान्थिया सोर नै आं दा बावैसो खिन्थाखांबायना AC आरो b आ माखौ फोरमायो नैबे बेस माने हासाखौ फोरमायो होमबा बेसआ सोर जोंहा AB sec A AC नि मानखौ जों बेसे मोनदोंमोन नै 17 मोनदोंमोन बेखौ फज'दो बेवहाय AB नि मानखौ बेसे मोनदोंमोन 8 मोनदोंमोन ना बे 8 खौ बाव फज'दो होमबा sec A नि भेलुखौ जों बेसे मोनखो 17/8 मोनबाय स' बेखिनियानो जोंहा दाहाय दिहुननो गोनां एन्सार दानिया जों बेखौ आरो नैथि मेथडजों दिहुनसै नैथि मेथडजों माबोरै दिहुननांगौ नायलांबाय थाबानो जाबाय स' सेकेन्ड मेथडनि थाखाय मोननैसो फर्मुला गोसोआव लाखिथारनांगोन आरो आं बाव मा फर्मुला बाहायगोन आं गिबियावनो खिन्थाग्रोनि 1 + cot square θ = cosec square θ नैबे मोनसे फर्मुलाखौ आं बाहायगोन बे मोनसे फर्मुलासो दै बेखौ गोसोआव लाखिथारनांगोन नोंसोरो आरो मोनसेया मोनसेया जाबाय नैबे cot θ = cos θ/sin θ बे मोननै फर्मुलाखौ आं बाहायगोन बेवहाय बे मोननै फर्मुलाखौ बाहायनानै आङो माखौ दिहुनथिनदों बेखौ दिहुनगोन स' सेकेन्ड मेथडआवबो लिरदो बिदिनो होनाय दं फार्स्टआव लिरबानो जाबाय होनाय दं माने गिभेन ओके स' मा होनाय दंमोन 15 cot A = 8/15 होनाय दंमोन जोंनो ओके स' बेनिफ्राय मा दिहुननांगौमोन cot A नि भेलुखौ दिहुनोब्ला सरि होनाय 8 सोमोन दै बियो बिथिं मा जागोन जोंहा 8/15 जागोन होमबा दानिया नों मा लिरदो जिहेतु नोंहा फर्मुलाया मामोन 1 + cot square θ = cosec square θ ओके नाय 1 + cot square θ = cosec square θ नोङो बेवहाय θ खौल' सोलाय A बा A होजोब बा cosec square मा लिरनो हायो नों A लिरनो हायो नाय 1 + a प्लास cot A माने cot square A होननाया माखौ होनाय जादों नै बिदिखौ होनाय जादों cot A whole square बेखौ होनाय जादों ओके बा cot A whole square माने मा जागोन cot square A माने cot A whole square cot A भेलुआ बेसेबां 8/15 मा होनाय जादों बेयो स्क्वायर होनाय जादों होमबा बेयो मा होनाय जादों 8/15 होल स्क्वायर cosec square A cosec square A बा 9 बेखौ जोङो ब्रेकेट बोखारबा मा जागोन बे स्क्वायरा 8 निबो माने 8 × 8 होनना बुंनाय जागोन आरो बे स्क्वायरा 15 निबो माने 15 × 15 बेसे मोनो जोङो 225 मोनो बा cosec square A cosec square A दानिया बिसोर मोननैजों जों मा खालामगोन दुसासा लानांगोन एलसिएम लानांगोन एलसिएम लाबा सोर एलसिएमा मा जागोन 225 जागोन मानो होनबा 225 आल'सो गाहायाव दङ होमबा 1 जों 225 जों माल्टिप्लाइ खालामगारदो डाइरेक्ट मा मोनगोन नोङो 225 मोनगोन नाथाय बेनिखौ डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामनाङा सानजाबनाङा मानो सानजाबनाङा बेहा 225आव सरि बेहा 64आ गाहायाव अनजिमा दङ माने गाहायाव नाम्बार दं बेहाथ' गाहायाव नाम्बार गैयामोन नालाय गाहायाव नाम्बार गैयाबा डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामजायो सानजाबजायो बा 225 जों 225 खौ रानबा बेसे मोनो गावजों गाव एखेखौ रानबाथ' 1 खौनो मोनखायो 1 मोनो बा राननानै मोननायखौ गोजौजों माल्टिप्लाइ खालाम सानजाबाथ' बे 64 खौनो मोनफिनगोन बा मा मोनगोन नोङो cosec square A मोनबाय बिसोर मोननैजों प्लास खालामबा बेसे जागोन 289 बिथिं दङ 225 बिथिं दङ cosec square A ओके स' जों बावहाय स्क्वायरखौ दाननांगोन ओके स्क्वायरखौ दाननांगोन होमबासो जोङो cosec A नि मान मोनगोन cosec A नि मान मोनबासो जोङो sin नि मान मोनगोन स्क्वायरखौ दाननो थाखाय मा खालाम बेखौबो स्क्वायर खालाम बेखौ जों मा लिरनो हायो 17 बेखौ मा लिरनो हायो 15 माने 17/15 होल स्क्वायर माने माखौ होनाय जादों 289/225 खौ होनाय जादों मानो 17 स्क्वायर माने 289 15 स्क्वायर माने 225
बावहाय जों माइनासखौ लाया ओंखायनो जों बेबायदिबो खालामनो हायो दै जोङो बिथिं प्लास माइनास रुट अभार फैगौमोन ना बेबायदि खालामालासिनोबो खालामनो हायो मानो होनबा जों माइनासखौ लाया होमबा माइनासआव माइनास दानजाबाय होमबा जोङो कसेक एनि भेलुखौ बेसे मोनखो 17/15 आं मा बुंदोंमोन कसेकआ सोरनि उल्टा साइननि उल्टा होनना बुंदोंमोन आं साइननि उल्टा होमबा साइनआ सोरनि उल्टा कसेकनि उल्टा होमबा 15आ गोजौआव थागोन गाहायाव फैगोन 17 जागोन उल्टा नालाय कसेकआ 17/15 जायोब्ला साइनआ मा जागोन 15/17 मानो होनबा साइनआ कसेकनि उल्टा कसेकआ साइननि उल्टा स' जों कसेकनि मान मोनबाय नै अके दानिया जों मा खालामसिगोन आरो जोङो सोरनि दिहुनबावनांगौ सेक एनि मान दिहुनबावनांगौ सेक एनि होमबा जों आं मोनसे फर्मुलाखौ बाहायबावसिगोन कड ए इकुवेल टु मा होनदोंमोन आं नैबे फर्मुलाया दे नैबे फर्मुलाखौ बाहायसिगोन cos थीटा बाय sin थीटा cos थीटा बाय sin थीटा अके होमबा कड एनि भेलुआ बेसे होनाय दंखायोमोन नै 8/15 होननाय दंमोन ना बिनि जायगायाव 8/15 खौ होदो cos थीटा sin सरि बे ए दे थीटा होनाङा बा sin एनि भेलुखौ बेसे मोनगोन नै बिथिं बेसे मोनखोमोन sin एनि भेलुआ 15/17 बेखौ नैबाव फज'फैदो sin एनि जायगायाव बा 15/17 अके सोरनि भेलु नांगौ जोंनो cos एनि होमबा बिथिं आं जुदि cos एखौल' लाखियोब्ला बे 15/17 आ बिथिं मा जाफैगोन माल्टिप्लाइ जाफैगोन ना सानजाब जाफैगोन दै सानजाब रानना थानायखौ बिथिं लांबा समानसिन बारोबा सानजाब जायो होमबा 15 दानजाबाय होमबा मा थाखो 8/17 होमबा cos एनि भेलुखौ जों बेसे मोनखो cos एनि भेलुखौ जों बेसे मोनखो 8/17 मोनबाय नाथाय जोंखौ मा दिहुनथिनदों सेकसो दिहुनथिनदों सेकआ सोरनि उल्टा होनदोंमोन आं cosनि माने cosआ सेकनि उल्टा सेकआ cosनि उल्टा उल्टा माने बेखौ उल्टायबानो जाबाय नै बेनो आरो होमबा जों मोनहैबाय ना दहायनिखौबो जों बेसांनो मोनदोंमोन आरो दानिखौबो जों बेसांनो मोनबाय अके स' जोङो सेक एनि भेलुखौ बेसे मोनदों 17/8 आरो साइन एनिखौ 15/17 स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो आरो बबे मेथडखौ साबसिन मोनदों सेकेन्ड मेथडखौ ना फार्स्ट मेथडखौ कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर गोजोन्थों।